दिनै मनसुनि ब्रैथि गायसनथाय सान बाहागो लानो फैनाय जाबाय बेयाव लिंहरनायखाय बेयाव फैनायनि गुदि थांखियानो जादों बे बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय मोनसे थांखि लानानै आवगायदों दा गोबां हाबाफारिबो लानाय जाबाय बिथांमोनहा संग्रामनि गोबां हाबाफारि लाखांबाय दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गाव रुंसारि जानायनि सिगां बुंलांदों जे गेरेमसा बर' हारि दानोब्ला आलादा बड'लेण्ड रायजोखौ सोरजिथारनांगोन बे बाथ्राखौ बड'फाया बुंलांदों आरो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो हायाब्ला गेरेमसा हारि दानायनि सिमाङा जाफुंनाय नङा बे बाथ्राखौ बर'फ्रा बुंलांदों आरो बिथाङा बुंलांदों जे आं थैनायनि उनावबो जाहाथे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय अहरह संग्रामा जाबाय थायो आरो बर'फोरनि गेजेराव अरायबो खौसेथि थानानै लिडारफोरनि गेजेराव गावजों गाव मोजां सम्पर्क लाखिलायनानै जाहाथे आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनायखौ खालामलांबाय थायो बिथाङा थैनायनि सिगां बुंलांदों आरो बे बाथ्राखौ गावनि डायरियावबो बिथाङा लिरना गालांदों दा दिनै मनसुआ दिनै आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय आवगायबोदों दा दंमोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद बिखाफ्रा माने खायसेब मोनो दुखु मोनो दा दुलाराय बर' फरायसा आफाद बादि एफा गिदिर जाथिनि फरायसा आफाद थानायनि उनाव जे दिनै बनसु जोनोम जानांबाय बेयाव जों दुखु मोनो दा बर' फरायसा आफादानो आलादा रायजोनि थाखाय थैथां जुजिनांगौमोन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि सानस्रि बेखौ जाफुंहोनो थाखाय बिथांमोन नाजानांगौमोन खिन्थु बिथांमोनहा राजनितिजों बांसिन गेलेमफानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि जायनाखि थांखि बे थांखिखौ बिथांमोना नागारबाय दा थांनाय जायनाखि बिटिआर गोरोबथा जायखौ पिस एग्रिमेन्ट होनना बुंनाय जायो 27 जानुवारि बे दिनावनो बिथांमोना बड'लेण्ड रायजो नांलिया होननानै लिरना गारबोदों दा गथे बिथांमोननि बड'लेण्ड रायजो नागारनायनिफ्राय दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जे आसाया दिनै माने गैया जाबाय बिनि सायाव जा फोथायनाय दंमोन दिनै बे गैया जाबाय बेखायनो दा दिनै बनसुआ जुदि आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोरजिनो थाखाय जुदि जुजिदोंब्ला आवगायदोंब्ला बड'फानि सानस्रिखौ जाफुंनो नाजादोंब्ला जों बेखौ सापर्ट खालामगोन बे सापर्ट खालामनो थाखाय दिनै आं बे जायनाखि ब्रैथि फाउन्डेसन डे बनसुनि बेयाव आङो बाहागो लानो फैनाय जादों आलादा बड'लेण्ड रायजोखौ दाबो दं बेथ' सिमां नङा बे सानस्रि बे दा बयबो आसा खालामदों बड'लेण्ड रायजोआव मोनथारगोन बेखौ जों बयबो आसा खालामदों आरो मोनगोन निस्सय मोनगोन मानोना जोंहा आलादा जोङो बिटिसि 6 सिडुल जों मोनखाबाय आरो बे बिटिसि 6 सिडुलाव जोंहा मोनसे माने टेरिटरि मोनसे एरिया दंखासै जोंहा दिनै जोङो मोनसे बाउन्डारिबो होखानाय जाबाय जे मोनबा जिल्ला दिनै खालामनाय जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा ओमफ्राय तामुलपुर उदालगुरि मोनबा जिल्ला दा बे मोनबा जिल्लानि जोंहा मोनसे टेरिटरि मोनसे आलादा जोंहा मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जोंनो गोहो खुंथाय जोंनो होनाय जाबाय 6 सिडुल दा बे 6 सिडुलाव जों लोगोसे आरोबाव गभर्नमेन्टआ जोंनो होफाबावबाय जे बर' रावखौ 8 सिडुलाव सोनाबाय बर' रावा 8 सिडुलाव सोबाय दा बर' रावा दिनै भारतनि 8 सिडुलाव हाबनाय लोगो लोगो बर' रावा बिटिसिआव अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो आसामावबो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय दा बाथ्राया बेनो जाबाय मा जे रायजोखौ जुदि दाफुंनानै होनाय जायोब्ला अन दा बेसिस अफ लेंगुवेज माने स्टेटफोरखौ दानाय जायो दा जोंहा आलादा मोनसे भाषा जाखाबाय बर' रावबो सिडुल हाबबाय दा गथे जोंनो दिनै आलादा रायजो होआ होननानै मोना होननानै खुनु साननायनि बाथ्रा गैया दा आलादा मोनसे टेरिटरि जाखाबाय जोंहा मोनसे एरियाबो थाखाबाय जोंहा खुंथाय गोहो मोनखाबाय भाषायाबो जोंहा आलादाखासै दा गथे बेखौ आसामजों बुजाबफाजानाय खुनु खारन गैया जोङो बेखौ सेपारेट स्टेट नायनो दिनै गसंनो हानांसिगौ बेखौल' जों आसा खालामो आरो जाफुंगोन बेयाव खुनु गोनो गोथो जानाय बाथ्रा गैया।